मा जागौनांगौ होमबा आयो UPPL नि MCLA खारजेनबाय मा जागौनांगौ दे मैया दाखालिसो ग्रोम ग्रोममोन UPPL पार्टियावहाय माने EM JM MCLA EM गासिबो ग्रोम ग्रोममोन आरो दिनै माखौ मा दाय जानानै मा बोरैबा खारजोबखो अन्थाव बाथाव जाबाय नङा होमबा दा UPPL आव थानाय नंला गासै UPPL आव सानैल' थासिगोन बे सानैयाबो सोर नोंथांमोननो आं लासैनो बुंगोन दुखुनांथाव जाबाय नङा होमबा दाथ' नोङो फैबाय थानाय 2025 नि माने फेब्रुवारिनि गेजेरावनो UPPL नि EM आरो MCLA खारजोबसिगोन माने दस्रायाव हाबजोबसिगोन आरोखि माने बिसोर हयथ' गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबसिगोन दा जेरै सासे खारजेनबाय बिराद लासिं जाबाय आरोखि UPPL आव मानो बिदि जादों जेनेबा मा मावदों थारैनो दाया मा जाखो मारै जामारदों जेनेबा मानो खारखो मा जादों UPPL आ मानो बिदि जामारखो इसिङारि मा सिङाव मा जाना दं मारो बिराद दुखुनांथाव फै अब्ला आं नोंथांमोननो खिथानोसै जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां UPPL नि सासे MCLA खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPL नि MCLA आनो थानाय नङा खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन UPPL नि गोबां MCLA EMफ्रा खारनो थाखाय रेडि UPPL आ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन UPPL आव बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन रायजो राजाथ' गैखाला UPPL जों आरो लोगोसे MCLA EMफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि आरो बिथांमोन मोनथिगौ जे UPPL सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला कन्फिडेन्स लस जाबाय बिथांमोना कन्फिडेन्स लस जानायनि थाखाय UPPL दोलोखौ नागारनानै माने BPF दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखौ मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे OTP फैयो वान टाइम पासवर्ड बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ 6 मास सिगां बोसोरसे सिगां 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि नुबाय नङा होमबा बे बाथ्राखौ आं बुङाखै नोंथांमोना दहाय सानदोंमोन खोमा आंखौ बुंदों होननानै नाथाय नङा माने बेखौ BPF नि सासे दैदेनगिरि जाखांफु दैदेनगिरि बे ब्रादारा बुंदों मानोना UPPL नि सोरबा MCLA खारजेनबाय होननानै ओमफ्राय 2025 सिमाव खुनु मोनसे UPPL नि माबाफोर थानाय नंला होनदों आरोखि EM बो थानाय नंला MCLA बो थानाय नंला माने खारै खारजोबनानै only डिपुटि चिफ आरो चिफ सानै अर्थात प्रमद बर' सार आरो गोविन्द बसुमतारी सार बिथांमोनाव थासिगोन बारबाखि गासिबो गुबुनाव बाजोबसिगोन बे बाथ्राखौ दिनै बिथाङा स्पष्ट खालामनानै होदों आरोखि दा बिथाङा बबे एंगेलनिफ्राय बबे सुलुंनिफ्राय बबे सर्सनिफ्राय मोनदों जोंबो बेखौ रोखा बुंनो हाया बाथ्राया बेसेबां सैथो नङा होमबा दा जोङो सैथोखौ जों नुनो थाखाय जोङो सैथोखौ मिथिनो थाखाय जोङो नेनांगोन नङा होमबा जों नेनानै थानांगोन अब्लानो जों गासैबो सैथो बाथ्राखौ मिथिनो थांगासिनो दङ दा बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना दिनै बुंदों बिथांमोना मानि थाखाय बुंदों जों मिथिया नङा होमबा रायजो जादोंमोन दा सोरबाहा खारो सोरबाहा खारा जोंथ' बेखौ मिथिया नाथाय जोंना समाजा जौगानांगौ जोंनि समाजाव जायखि राजखान्थि हान्जा जायखि पलिटिशियानफोर फैयाथों मानो जायफोर सरकार सालायाथों मानो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होनांगौ रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'खौ बुजिनांगौ बुजिनानै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होनांगौ जोंनो बेखिनिखौ नांगौ नङा होमबा गतिके सोरबाहा बबे पार्टियाव थानानै जाथिखौ सिबिनो नागिरदों सोर बबे पार्टियाव थानानै रायजो राजाखौ सिबिनो माने फैनो नागिरदों बेखौ बिथांमोनासो मिथिगोन नङा होमबा जों साधारन मानसिफ्रा जों बे आयदानि सायाव जों जेबो मिथिया स' बे बाथ्रा फै अब्ला नोंथांमोना आं खिथाखांखाबाय दहायनो नङा होमबा दामानिसो मिथिबाय बे बाथ्राया आंनि बुंनाय राव नङा बे बाथ्राया जाहैबाय मा BPF नि सासे गोख्रों दैदेनगिरि लाइमोन दैदेनगिरि बे ब्रादारा बे बाथ्राखौ बुंदों जे UPPL आव जिर' जासिगोन थारमाने माने रायजो राजाफ्राबो UPPL जों गैखाला जाहैबाय आरोखि बिथाङा निसय मिथिखाजोब्बाय जों मिथिया बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आरोखि